हरखाबनो मानो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि खुगायाव गोरबोनि राव? थारैनो दुखु गोनां सोदोबफोरा गोसो सिंनिफ्राय ओंखारबोदों दोंसे दुखुनि खन्थाइजों। माबा मोनसे गोमानायनि एबा सेख'जानायनि इसारा बेरखांदों खन्थाइयाव। ससियेल मिडियानि गेजेरजों राजु नार्जारिया फोरमायनो नाजादों दि राजखान्थि आरो रायजोफोरनि गेजेराव थानाय गुलाय गुजाय सोमोन्दो। खाबु फलानफोरा रायजो राजाखौ हाद्रि सारफुंनानै गावनि मुलाम्फानि थाखाय खोथा सानदों होननानै फोरमायदों खन्थाइनि गेजेरजों। मोजां साना फैफिनथों, इसोरा मदद होथों, मोजां लामा दिन्थिनो हाथों होननानै जोबनायाव आसा खालामदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। गोरबोनि खबाम। दावस्रि बाहाबनाय राजथावनियाव मायानि मैया मैया राजउलाफाद। जादुनि लावथि सोर सोर गिदिंदों, रोजा रोजा फोरजा नायगोमोदों। खाबु फलानफोरनि गोफार जिलिद, गोसो गोरबोनि गोजा थै सिद्दाव होदों। जिगाब बुन्थाफोरनि मोस्लेब अरजों रोहो रोहो खामलाबलांदों जुजाइनि अर। हां थिफुं थिफुं रायजोनि हादुंगोरा, सानथ्र'हायै मिजिंनि बिगोमा। बांब्लेमा जेथोनि गोख्रों फाखनाव, बाय हाजार गोरोन्थिनि आगानाव। अबं नों सिलोम फेखेमा हैयाखैब्ला, दहाय अबं थामथि मेगनखौ बेखेवथारदो। इनायनि फानजारिखौ थेर बेथेर खालामदो। गोसोआव गोग्गोम फोथायनाय गायसनफिनथारदो। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय पुलिस पइन्ट साखाथिनि एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। 24 घन्टा सार्जेन एभेलेबेल मोनगोन आरो लोगोसे दंबावो माखासे सिबिथायफोर जेरै मोनफ्रोमबो रबिबार बारायाव इउर'लजिनि सिबिथाय, मोनफ्रोमबो रबिबाराव इनफार्टिलिटिनि सिबिथाय, मोनफ्रोम दाननि नैथि आरो ब्रैथि सनिबाराव डार्मेट'लजिस्टनि सिबिथाय, दानाव खेबनै कार्डिय'लजिस्टनि सिबिथाय, बेजों लोगोसे आइसिइउ, एनआइसिइउ, हिस्ट'पेथ'लजिनि सुबिदा दं। बे हस्पिटालाव गोबां सावस्रि फाहामनायनि राहा मोननो हागोन। बे हस्पिटालाव दं क्रिटिकेल केयार मेडिसिन, पेडियेट्रिशियन, जेनेरेल मेडिसिन, अबिएस एन्ड गाइनी, जेनेरेल सार्जन, अर्थ'पेडिक्स, अफ्थाल्मोलजिस्ट, एनेस्थेटिस्ट, रेडिय'लजिस्ट, पेथोलजिस्ट, कार्डिय'लजिस्ट भिजिटिं, इमार्जेन्सि मेडिसिन, निउर'सार्जन भिजिटिं, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, फिजियोथेरापि, डायबेटोल'जि, सार्जिकेल गेस्ट्र'एन्टेर'लजिस्ट, इउर'लजिस्ट भिजिटिं, इएनटि, न्यूरोसाइकेट्री, डार्मेटोलजिस्ट भिजिटिं, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट। आरो बे हस्पिटालाव आबुङै अट'मेटिक कम्पिउटाराइज्ड लेबरेटरिनि खाबु दं। बेफोरनि अनगायैबो 24x7 इमार्जेन्सि सार्भिस, आइसिइउ, एनआइसिइउ, इउएसजि, सिटि स्केन, एक्स-रे, इसिजि, फार्मासि, केजुवेलिटि, अपारेशन थियेटार सिबिथायनि गोबां खाबु दं। बांसिनै मिथिनो थाखाय कल खालाम 9365502048 98540819448।